लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोदानै फैनो गोनां मोननैसो भिडिअफोरनि सायाव सुंद'यै आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे भिडिअफोरा मा आरो बे भिडिअआव सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। गिबियावनो दङ एसबी करियोग्राफी प्रडाक्शन बेनारनिफ्राय मोनसे गोदान बैसागु देमसि मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों बै नखराव आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारी लोगोसे रिजु मनि स्वर्गियारी बिथांमोनखौ आरो रितिसा बिपुल जयसिं दैमालु बिथांमोननि फाव खालामफानायखौबो बे मिउजिक भिडिअआव नुनो मोनगोन। मेथाइखौ रोजाबदों लाइथुन नार्जारी लोगोसे सुनिता बसुमतारी बिथां सानैया आरो बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्शन एन्ड करियोग्राफखौ खालामदों सोमावसार बसुमतारी बिथाङा। लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां बै नखराव मिउजिक भिडिअखौ साननैसो उनावनो एसबी करियोग्राफी प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनसिगोन दे लोगोफोर आरो दा नोंथांमोना सोर बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्टनि गेजेरजों बयबो फोरमायहरोब्लानो जाबाय। आरो नेक्स्टआव दङ एलबी फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों जोरेमा आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लीना बसुमतारी लोगोसे मेन्देला ब्रह्म बिथांमोनखौ आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनिनो कनसेप्ट डाइरेक्शनखौ खालामदों मालेन नार्जारी बिथाङा। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।